खुलुमबाय मागो दमासिनि बड'ल 24नि नखरनि जानानै आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो मागो दमासिनि हामलायथि जासिहरबाय बड'ल 24 आरो आसाम लाइभ 24 निफ्राय बयनिबो जिउआव बे बोसोराव गोजोननाय आरो जौगानाय फैथों खुलुमबाय मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय मागो दमासिर शुभेच्छा থাকিলে खुलुमबाय मागो दमासि शुभेच्छा থাকিল खुलुमबाय मागो दमासिनि शुभेच्छा থাকিল खुलुमबाय मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय खुलुमबाই মাগো দুমাসি সকলোকে মাঘ বিহুৰ হিয়া ভৰা শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছো সকলোকে মাগো দমাচিৰ শুভেচ্ছা खुलुमबाय मागो दमासि সকলোলৈ भोगाली बिहुर शुभेच्छा खुलुमबाय मागो दमासिनि बड'ल 24नि नखरनि जानानै आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो मागो दमासिनि हामलायथि जासिहरबाय बड'ल 24 आरो आसाम लाइभ 24 निफ्राय बयनिबो जिउआव बे बोसोराव गोजोननाय आरो जौगानाय फैथों खुलुमबाय मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय मागो दमासिर शुभेच्छा থাকিলে खुलुमबाय मागो दमासि शुभेच्छा থাকিল खुलुमबाय मागो दमासिनि शुभेच्छा থাকিল खुलुमबाय मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय খুলুমবাই মাগো দুমাসি সকলোকে মাঘ বিহুৰ হিয়া ভৰা শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছো সকলোকে মাগো দমাচিৰ শুভেচ্ছা खुलुमबाय मागो दमासि সকলোলৈ भोगाली बिहुर शुभेच्छा खुलुमबाय मागो दमासिनि बड'ल 24नि नखरनि जानानै आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो मागो दमासिनि हामलायथि जासिहरबाय बड'ल 24 आरो आसाम लाइभ 24 निफ्राय बयनिबो जिउआव बे बोसोराव गोजोननाय आरो जौगानाय फैथों खुलुमबाय मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय मागो दमासिर शुभेच्छा থাকিলে खुलुमबाय मागो दमासि शुभेच्छा থাকিল खुलुमबाय मागो दमासिनि शुभेच्छा থাকিল खुलुमबाय मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय খুলুমবাই মাগো দুমাসি সকলোকে মাঘ বিহুৰ হিয়া ভৰা শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছো সকলোকে মাগো দমাচিৰ শুভেচ্ছা खुलुमबाय मागो दमासि সকলোলৈ भोगाली बिहुर शुभेच्छा